बेखौ जायफोर फिसा फिसा खामानि मावनानै गोजोननाय मोनो फिसा फिसा खामानि मावहोनानै गोजोननाय मोनो फिसा फिसा खामानिल' मावनो हायो सेयावनो ओमफ्राय जाब्रा नालाय जाब्रा नैबे रेकखौ फुरा एरैला सुनोसै होननानै आं बोस्रांजोब्बाय आरोना बिराद फाल्थुहाय खांखमायादि बोरै हाबो माने अयथासार हाबो होनाय जादों आरोना गुदुं गुदुंजों उफ माने मावजिनि थाखायल' आरो बे बुस्थुआ ना ओमफ्राय सिङाव सोनानै नों खोबाबाबो खामानि गैखाया खांखमायानो गाखोजोबखायो सम एरै खांखमाया लिरलेव जानानै दं बुस्थुफ्रा गैला नालाय माखासे फुथानोसै माखासे सुनोसै फटाफट साफा खालामनानै लानोसै आं ओमफ्राय आराम बेयाव सोग्रा बुस्थुफोरखौ सोस्रांनानै दोनसै आं जानाय नंला नङाबा बिराद लेथ्रा जानानै दंखायो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसेबाव बावबाय सय मासजों जोबफानाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबासै लांबा जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आङो लान्दा फादाङैनो बरायदों दे सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक खालाम शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा दिनै मिस्ट्रि बिथांमोन फैदों मैयाथ' फैयाखिसै नालाय गावसिनि खामानि ओंखारदोंमोननो ओमफ्रायथ' आरो मिस्ट्रिफोर होबाथ' खामानिया एसे जाखायोआनो एसे एनै एरलांखायो आलासि ग्रोब थांनायजों मिस्ट्रि बिथांमोन ग्रोब फैनायजों आरोना थ' नै एसे माबा मोनसे मावहोदेरबावनो नागिरदों ओंखाम संनायनि खामानियाथ' जोब्बाय माने एसेल'सै आरोना आद्रा थादों दाख्लै मावस्लाबलांनो हायाखै बिसोरो ओमफ्राय आरो एसे मावदेरहोबावनो नागिरबाय आरोना नै ओरै माबा माबि एसे एखु-एखा खालामनानै दोननाय दङ माबा माबि मावहोदेरबावनो नागिरदों आरोना बिदिनो एसे एनै ओमफ्राय लास्टआव फाइनाल जाबाथाय नोंथांमोन सकासक देखायनोसै ओरैनो देखायनोसै माने मा ब्लगसआव सोनानै दोनसै आरोना भिडिअफ्राव नै सासेया रिक्सा दंखायो नालाय फिलफिलि ओमफ्राय मा नांगौ सिमेन्ट थिमेन्ट बाला लानानै फैखाबाय आरो गावनो ना फैसाल' हरनांगौहाय फैसा थाबानो ओरैनो फैयो होननायसो जानोसै फैसा गैयियावसो थाबथानानै थायो आखाइ आथिंफ्रा होननायसो जानोसै आरोना थांदो जि बाजानानै आधा घन्टानि बारा बाजाबाय उदै माबा फाफ्लि सालायलायबाय आङो थांदो थां 10 थाखा होननानै दखानाव थिनहरबाय आं उफाय गैया आंनो थिनहरनांगौ आरोना ओइ लेंगासिनो दं दोनथ'दो मबाइला सना थांदो थां आं खामानि मावनो मोननाय नङा आंना फाफ्लिया गालांसिगोन थांदो थां কোনটা ওইটা অল্প মিক্স কৰিম দে ভাল লাগিব না এই ডাঙা আৰু এই বেহৰ না কি টাইপ বেছি বেহৰ ভাল লাগিব বেচাই বাপ क'क्राझार सब बेसाय इफाले ओरै ओमफ्राय मुदुफुल आलु लाब्रा दालि मोनखाबाय दिनैनि ओंख्रिखौ ओमफ्राय आं मजा लानानै जानोसै आरोना मानो होनबा मैथ्रु आलु ओंख्रि आं बिराद मोजां मोनो आरो दासान्दि बिराद बेदर बेला जानाय जागासिनो दंना दिनै फुरा उदैया साफा जागोन आरो फिल्टार थ' संग्रोनोसै आं बेखौहाय रेडि खालामखाबाय नै ओमफ्राय नै सिन्था गैया मैयानि आलासिफोरा फोजोबलांनो हायिबो दङ फोजोबलांनो हायि मानेथ' आलासि फंबाय जायासैनो आरोना मिनिनानै थैगोन होबाय जोंहा जानाया ओमफ्राय आरो नै थाबावबाय दा जाबावसै दिनै शनिबारनि ब्लग्स माला होनो मोनगोन आं मिन्थिया खिन्थु बे आंनि खुगायाव हाबसिगोन आरोना साकाक फुदुंबाय आङो बेथ' आरो रावनोबो राननो बोथोराय नङा नालाय दा बुंसै रावबो गोथाव मोनलागिदामोन आंहाथ' बरिया गोथाव नुखाबाय हारसिंनो साखिनाया डाइरेक्ट संख्रि एसेल' हरबावबाय आं नाङाखै बायदि नुनानैसो दा आंनि ओंख्रि होगोन आं बेजों मजा लानानै जानाया जाबाय बिहा ओमफ्राय ओरै नै मिजि हानानै सुनानै लाबाय बिसोरो एवनोसैल' ओइ बे मोनखाबाय लागाव होबाना आरो नै बे जाबाथाय साहा फुदुंसै बिनि सिगाङावनो आं गारहानै दै रोगानानै दोनफैग्रोगोन मानो होनबा ई सासे मानसिया गारहानै दैखौ दांसोमजोब्बाय प्रभु नैबेयाव आरो खालि हया गेसे लाल सासो आरोना ओमफ्राय फिसिब' साहा हयसे साखां नै इथा गोदान लायनो हाला नालाय गोजामखौनो लागाव बुरखां जोंना बारा बुरजाबो नाङा नालाय थारमाने ओंखायनो इखौनो आरोना बुरजा नांगौबालाय खाथियावनो इथा फाथा दंखायो लायबानो मोनो उफाय गैया ओइ खनानिफ्रायबो माखासे नै दैयाव सिदा কি কৈছে পিছে হয় নাকি आदसा नै बेखौनो साफा खालाम मिस्ट्रिफ्रा बेखौनो जागोन दे होनबाय नालाय आरो माथो लायबानो मोनोमोन फैदो हाबनोनो मोनाखै दाबो नै गेन्देगेल जानानैसो दं आरोना माला हाबनो मोनबावोथाय एसे खावब्ला ओंखारफैथ'लायबाय खामानियाथ' जोबाखै एकदम फुरा एभेलेबेल खामानि दंबावो मिस्ट्रिफोर ओंखाम जाखांनानै माने ओंखाम ओंख्रि खुखांनानै जाखांनानै सुखांनानै 2टा जाबाय एसे हाजिरा फैलायबाय सोरनाफोर दाख्लै सोरबा
किचेनखौ जाजोब्बा देखायदोंमोन ना थ' जाजोब्बायानो बेखौ एसे सेयार खालामलांसै नोंथांमोननो आरोना साफा खालामगोनसै बिहामजो बिखुनजो सानैजोंहाय र' मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय फुरा दैबाना जानानै दंथ'यो अबस्थाया नै एसे गाग्लि गाग्ला सिमेन्ट गोलैनानै एकदम बजाय मटरखौनो सोबायसो नै माबाखौनो पाइपखौनो ट्रा टेन्टेने जाबाय जोंना खावब्ला खावब्लि हिन्दुस्तान पाकिस्तान माबा टाइल्स लागायनाय आरोना एकदम मोनबेसे रोखोमनि दङ पाट्टा गैलायलायो बे आलदा बेथ' बे जेनेबा बर्डारा आलदा जाहैबाय ओइ गाहायनिया एकदम गोजौआव दावखोफिननाय आरोना माने एकदम आदानि खालामासै आरो जाखिनि गुन्द्रा मुन्द्रा दङ कभार खालामदो होननानै होजोब्बाय आरो बै गोजौनिखौ होआलासिनो थाथोंसै सानदोंमोन सुनै फोनसै होननानै आरोना न'खौ जेला सुनै फोनसै होननानै बैखौहाय नैबे स्लेबनि गोजौनिखौ आरो ओमफ्राय उनाव मा होनो टाइल्सआ एसे थाबावदों नालाय माइया जेरै थेरै लागायनानै गालांखादों होननानै होबावबाय था मोजांबो नुबायबो ओमफ्राय मिनिथावथाव आरोना गालिनानै रावबो दा नाहरनायसो गालिनानै नाहरबाय नै स्लेबनि गोजौआव एसे हंला थालायो आरोना थोआखिसै नालाय ओमफ्राय बैथिंजाय आरो खोबर जालायबाय टुक्रा हास'जोबनानै होलांबाय नै बेस्राफोर मोनबेसे टुक्रा दं 1 2 3 4 5 टुक्रा ओमफ्राय नैबे आलदा टुक्रा आरोना ओमफ्राय बिना टेप के बेसिन बेखौबो लागायनानै होखाबाय माने खुनुरुखुम आरो ओमफ्राय नैबेनो गुसेब जाबाय आरो जोंना ना सानस' हायासै बावजो बिथाङानो मिस्ट्रिजों गावजों बै न'खरसे मानसिनाव नायहै बानायफैलायथारदोंमोन माब्रैबा जाखोथाय गुसेबसेबसो जोंबो पाट्टा गैला गावबो पाट्टा गैला रावनावबो नायहैनोबो रोंफेरामोन होननायसो जानोसै खुनुरुखुम आरो गेस दोननो आन्थाया एकदम जेने थेने ओमफ्राय ओरैबो खावब्ला खावब्लि मैयानो जोबगौमोन ओमफ्राय नै बिसोर एसे आद्रा थानायखौ दानि लागायबाय आरो ओमफ्राय बे गोजौनिखौ दानि लागायबाय बाखि बेफोर मैयानो जाखानायमोन मैयाफोरनो सोनो हाखाबायमोन गावसोर मैया फैयाखिसै नालाय आरो माथो आलाय सिलाय एबार एसे बासन बर्तनखौ सेटिं खालामनोसै समायाबो बांद्राय गैला होननाय जाहैबाय दहाय सुनायाहाय एसे सोस्रांखाबाय बिराद खांखमा जानो नागिरो दहायथ' फुथारनो मोन्दोंमोन खयथा खांखमा दंमोन दहाय 4 ना माबा मोन्दों थैखागोनसो एसे सोगोनसै आरो मैया एसे खामसालि फुख'गासिनो दङ ओमफ्राय नै गैया बेसेबांबा गोबावजों खनसेमोन आरोना ओमफ्राय बेनो जोबनो रोङा नै दाबो दङ गोदिनो बाद दे बेखौ गाहायाव दोनहरफिनसां थाव एबार खुनुरुखुम ओंख्रि दागो गोलैबा मा गोलैबा फुगारबा स्लेब थांसिगोन आरोना माने ओरैनो फ्र नायनोबा गाज्रि बोरैबा नुदोंमोन ना जाथ'बाय बेखिनियावबा खिगु हासुगु आरोना बेनि एसे बेखौ होनो बिदि होनाङैनो माने जोंनि टाइल्सनि महरा बिदि जालांबाय आरोना किटचेननि महरा आयौ माथो एकदम टाउननि हेभि बायदि नुहुरलायबाय जोंलायलायबाय ओमफ्राय बारा गुफुर गला होननानै बाख्नायबाय थाबा जानाय नंला लगेनो बासन बर्तनखौबो सेटिं खालामखाबाय ओमफ्राय फिसालाया बेस्रा बिराद रोगाना होफादों दे अन्थाव बाथाव टिभि रुमनिफ्राय गासिबो ग्रोब आरोना नङाबा जायाना हारसिं मेंरुरुनो गावखौनो होनखादों आङो थाब लाना फैदो बाबा होननानैहाय बेस्रा रोगादोंबो बाया मोजोमा आरो बै बाहेरानि सुनानै लामनायफोरखौ बिबैया हरबाय फिसौलाया आजावबाय बिमाया सेटिं खालामबाय ओमफ्राय आंना मोनसे बेमार दङ खोरखि खोरलायाव गाजो दोननानै आलायलाबायनो मोनबासो मोजां मोनो आरोना मा होनना बुंनांगौथाय आंनो साननायफोरखौबो दा लांदां एसे बख'दोंसो बिसोरो जाथ'बाय बेखिनिया बजायनो सानसेनो सोजोबला आरोना ओइनि गोजौनि दालि थेमा माबा थेमा बजायफोरा एकदम बै रेगाव दङ नालाय बेखौ नांगौबा मोनफा जाबाथाय लाबोथोंसै दा हाख'ला आरोना एनै नायदो मा बिमाया मा दे सरि आयै आफादों थिखोबाय रेडि दा नैबे लास्ट खामानि बेखौ सोग्रोबावनोसै जोङो बख'नानै गुदुङाव सोनांगौमोन खिन्थु आयौ थ' बाबा आं थिखांला ओरै बाबा नै फैथारनोसै थ' हनै सासेयाबो लामायावनो थ' दे दोनदो आबा इयाव दा नैबे गुदुङाव खुलिनानै इदि नङा ओरैब्रा जाम्बासो जाबायलै बास दायोहाय मिस्ट्रिफोर दंबावो नालाय खामानिया बाहेरायाव जोबाखै बिसोर दा खालामनानै होलांथोंसै आं बेखौ सोलाय बख'लाय बिराद खस्थ' मोनो आरोना बिदिखौहाय नाङा बाबा इदि नङा नों सोनो हानाय बुस्थु नङा होलाय आबा होलाय लुक्सखौ मादि नुखो वाव दासो समायसिगोन आंखौ खिन्थु खाथियाव बिदि जिस्रि सिला बोराय थाबा गाज्रि नुसिगोन आरोना जिस्रि सिलायाथ' बिदिनो जाखायो माथो दाथ' लांदां फार्स्ट सोनाय नालाय साननैसो उनावनो ओमफ्राय
मोनसे सोयैनो बजाय जायो आरोना ओंखाम संग्रायालाय आरो माथो दुनियानि बुस्थुआ ओंखाम संग्रायावसो हाबो मानसिनिया आरो जोंहा थेलेब ओंखाम संग्रा बे मोनसे सोयैनो बजाय जायो आरो हरजाला जेखियानो जादोला आरोना मेंगुलायबायहाय ओमफ्राय नैबे टिभि रुमाव गेस दोननाय माबा बे लेजेरनाया बेखौबो एसे मानजिनोसै आङो दहायबो सुनाया सुदों ओमफ्राय दाख्लै सानै आइया बुंहरखादोंमोन वालाव नांनाया बिराद गाज्रि नुयो होननानै नंमारगौ गाज्रि नुयो आं सिगाङाव दैबाना समाव संनायावहाय पेपार होनानै संदोंमोन दा पेपारबो गैला जेबो गैला थिं बोरायखौबो लास्टाव सुदोंहाय आङो बै सरखारि मोननाय फायखाना थिंजायसो आरोना ओंखायनो ओरैनो होबाय नारा नाथारबो थिं बोरायखौबो बालायलांबाय आं गथ'फोर दांगोन मा दांगोन होननानैहाय ओमफ्राय बेनो लेजेरजोब्बाय आरोना नै सुनोसै एसे सुबायानो थाखायो जेनेबा बोखारैहाय जाबाय आरो खावला खावलि बेनोसै बास लास्ट आरो फैबावबाय आङो गोजोनथ'बाय दे थेवबाबो माबा मोनसे बानायहोयोबा मालाया जेखि बुङा मालायनि थाखाय जेखि जाया मानो बानायहोग्रानि थाखाय बेसेबां मुल्य गोनां नङा होमबा जुनारफोरनि बाय फैसा गारनानै बानायहोनाय फेलेबसेबाबो खावब्ला खावब्लिबाबो आरोना बेखिनिबाबो गोजोन मोनथ'लायबाय आरोना ओमफ्राय सनाफोर बाराखौ मा बुंबावनो आरोना नैबेयावसो बिदाय लाफैलायबावनोसै आङो बिराद हांथोनो जाबाय आरोना ओमफ्राय 3टा बारगुलायबाय थाब सिबथां दुगैबाय आङो एसे सेट खालामखांनायनि उनाव लगे दुगैनानै नारा नाथार गथ' गथाय रेडि खालामजोब्बाय जुनारफोर माने 28आवनो फिसालानि एडमिसन दङमोन बेखौबो लाहैयासै ओमफ्राय नै 29आवबो एबाकास क्लास दङमोन ओमफ्राय बेखौबो लाहैस्लाबाखसै दाख्लैनो न'आव फैनायावनो बहुत एबसेन्ट जादों आरो एगजामाव एबसेन्ट जादों नालाय थ' लागातार शनिबार रबिबार लानो सानदोंमोन एबाकास क्लासखौबो ओमफ्राय मा खालामनो न'नि गाले गुजाय खामानिखौ नुनानै आङो दोनथ'जानाय खामानिखौ दे दोनथ'नोसै होननानैहाय बे फिसालानि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय आरोना एडमिसनफोरखौलाय आरो माथोना एसे उनावबाबो लाजायो होननानैहाय आरो एबाकासखौबो माथो होनबावनो दोनथ'नाय जाबाय आरोना माखौनो अननानै आं थांनोथ' हायो लेथेर फेथेर गालांनानै ओमफ्राय माइया हारसिंनो एकदम गुगागा जाथारगोन ना बियोथ' आं एसे मावसोमलांनो हानायल' खामानियाथ' जोबखाया जेनेबा ओमफ्राय मिस्ट्रिफ्राबो दिनैनो जाखिनि गोदि मोदि खामानि दंबावो बेखौ मावनानै थांगोन आरोना उनखैल'सो जालायबाय आरो थ' गाबोन मिस्ट्रिफोरनो ओंखाम संनांगौ मानांगौ बिदिनि खामानि गैला आरोना बेयावनो थुब थाब मावनानै जाथ'सिगोनलाय माइया सेटिं खालामनोल' मोनबाय आं एसे बाट आं बेयाव संथ'नो मोनथ'वाखै आरोना मोनथ'ला न'नि किचेनालाय बबाव थांनो नङा होमबा जुनारफोर जा गिदिर फिथा हास' गोदान अपेनिं बायदि खोथा बुंबाय आङो ना बाट बेखौ जायफोर फिसा खामानि मावनानै गोजोननाय मोनो फिसा खामानि मावहोनानै गोजोननाय मोनो फिसा खामानिल' मावनो हायो बेसोरसो मिथिगोन बेनि खुसिखौ ना मा होनो सोरनाफोर सोरबा हाइफाया बेखौ बुजिनाय नङा आरोना ओमफ्राय नै फख्रियाव ना सारदों ना मादोंनो बे माइ दुब्लिनिया बेयाव थांलायबाय आरोना फन हरदोंमोन नालाय माइया बेयाव थांलायबाय जोंखौ दा नोंसोर ओंखारलांदो रिक्सा हेफाजाब होनलांखाबाय माने लोगो मोनगोन ना मोना मोनथिला आरो बेयाव ग्रोब जानोबा जानो हासिगौ ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना थ' एसे देखायबाय नोंथांमोननो गाज्रि मोननांला आरोना आं सोरखौबा रायसि मोनदों आङो लाजिनोबो ओंखारदों बेखौ देखायो नामा होननानैहाय बाट आं एसे सिगाङाव बुंखाबाय आंहा जोबोद खुसि मोनदों गोजोननाय मोनदों हाग'नाय मोनदों बिनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामदों होननानै थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय ब्लग्सआथ' आंना बिदिनोसै फुंनिफ्राय सुरु खालामबाबो नै गाले गुजाय आरोना दा 3:30 जालायनोसै मोनथिला डाइरेक्ट क'क्राझार जों मोननाय नंला जानो हागौ थ' सिलगरासिम फिलफिलिजों थांसै नङाबा अट'जों थांसै सिलगरानिफ्राय गारि मोनो थ' थांनोसै आरो बिदिनो जेने थेने ओमफ्राय आरो माने दिनै शनिबारनि एबाकासखौथ' मोनला नालाय थ' रबिबारनि एबाकासखौ हमहैथारनोसै होननानैहाय गाबोन फुङाव थांनोबो जों जास्लाबा खयथायाव थाङो खयथायाव मायो स्कुटिबो लाबोआखैना नङाबा गोसोबादि उरायलांनो हागौमोन थ' दा उफाय गैला जोङो ओंखारलांनोसै थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय सेटिं खालामनोल' मोनबाय आं एसे बाट आं बेयाव संथ'नो मोनथ'वाखै आरोना मोनथ'ला न'नि किचेनालाय बबाव थांनो नङा होमबा जुनारफोर जा गिदिर फिथा हास' गोदान अपेनिं बायदि खोथा बुंबाय आङो ना बाट बेखौ जायफोर फिसा खामानि मावनानै गोजोननाय मोनो फिसा खामानि मावहोनानै गोजोननाय मोनो फिसा खामानिल' मावनो हायो बेसोरसो मिथिगोन बेनि खुसिखौ ना मा होनो सोरनाफोर सोरबा हाइफाया बेखौ बुजिनाय नङा आरोना